थाबाय 59थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बे खैराबारिनि दावहारु फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जागोन 20, 21 आरो 22 जानुवारि 2020 गतिके बेयाव जोङो आरो साननैनिल' माने बाखि दंबावो बे 20 तारिख सफैनो गतिके जोङो खामानिखौ जोङो सम्पुर्ण जोङो मावफुंनो आखायाव लाबाय दासिम 95% जोंनि नुनायाव 95% जों आवगायबाय आरो प्राय 5% जों खामानि मावनो दंबावो बेखौ जोङो बे साननैनि गेजेराव जोङो मावफुंजोबनाय जागोन गतिके बाहेरानिफ्राय जायफोर जिल्लानिफ्राय जोंनि थान्दै महरै सफैगोन बिथांमोनखौ जोङो मोजाङै दोनगोन बिथांमोना मोजां बाथ्रा सावरायथों आसामनि अनगायैबो दासिम जों मिथिनायाव जोंनो थुनलाइ आफादा मिथिहोदों जोंनि बेंगलनिफ्रायबो बिथांमोना सफैगोन आरो बिदिनो त्रिपुरा बिदिनो मेघालय नागालेण्ड अरुणाचल बेफोर रायजोनिफ्रायबो जोंहा थान्दै महरै नुजाथिफैगोन गतिके बिथांमोनखौ मोजाङै जाहोनाय लोंहोनाय जोङो खालामनो थाखाय आरसि तरफनिफ्राय जोङो नाजागासिनो दङ आरसिनिफ्राय आरो बिनि अनगायैबो बाहेरा रायजो भारत हादरनि अनगायैबो गुबुन हादरनि सुबुं जेरै नेपाल बेयाव माखासे बर'फोर दं जेरै बांलादेश बेयावबो बिदि माखासे बर'फोर दं बिथांमोननिफ्रायबो थान्दै महरै जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव सफैगोन जों बिथांमोनखौ माने बरायदों गोजोननाय मोनदों जों जाहाथे हारि हिसाबै खौसेयै जोंनि राव फेहेरनाय जोंनि थुनलाइखौ फेहेरनाय आरो जोंनि हारिमुखौ फेहेरनायाव साफ्रोमबो जेसेबांखिनि जोंनि हादोरनि अनगायैबो बाहेरा हादोराव मानसि दं बिथांमोना जाहाथे बाहागो लायो बिनि थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय मोजांनि बाथ्रा जायफोरनिखि हाथियार दैग्रा हान्जाफोर दं दा भारत हादरा जिथु मोनसे इनिसियेटिभ लागासिनो दं बिथांमोनजों सावरायनानै जोंनि बर'नि समस्याखौ सुफुंनायनि बाथ्रा बुंदों सलुसन खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बे थाबैनो जाफुंब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा आरो जायफोर बिदि हाथियार दैनानै बिग्रायदों सोमावसारदों बिथांमोनाबो मेइन स्ट्रिमाव फैनानै जाहाथे जोंनि जौगालु खामानिखौ मावनो हायो खौसेयै बेखौ जोङो हास्थायनाय थाबाय आं बे रिसेपसन कमिटिनि भलन्टियार साब कमिटिनि चेयारमेन दा बेयावहा डिसिप्लिन मेनटेन एन्ड पेरेडनि थाखाय 200 जन माने केडार दङ बेयाव गार्लस एन्ड बयस गार्लसआ बांसिन आरसिया बुंनाय हिसाबै जों गार्लसखौ बारा लाखिदो बे हिसाबै 200 जन जों रेगुलार ट्रेनिं होबाय दङ आरो बेनि अनगायैबो बाहेरनि हायार सेकेन्डारि इउएन एकाडेमिनि टांला कलेज एनसिसि बयस एन्ड गार्लस बोथ दङ भेरगाव कलेज दङ आरो बेनिफ्राय भेरगावनिबो कस्तुरबा गान्धी होननानै स्कुल दङ बेनिबो केडार दङ गासै 11टा हानजा दङ बेयाव दा बिदो जों बे मास पासखौ खालामगोन जोंनि फिरफिला बिरनाय आरो बिथां जोंनि मानगोनां थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ जों बिदि बरायगोन आरो बेनि अनगायैबो बिभिन्न माबाव बायदिसिना डिपार्टमेन्टआव जों डिसिप्लिन मेनटेन थाखाय जों बेखौ ट्रेनिं होगासिनो दङ दाब दाब जायगानि जोंनि बिदेशनिबो थान्दै फैगोन जेब्ला बेफोरखौ गोसो मथेहै खुसि होनाय बायदिहै जा खालामनांगौ जों बेफोरखौ ट्रेनिं होगासिनो दङ जाहाथे साफ्रोमबो जायफोर आलासि फैगोन बिथांमोना जाहाथे गोजोनो जोंनि बेबहारखौ नुनानै बे बेबहार पातिखौबो जों फोरोंबाय थादों माबायदि रायज्लायनांगौ माबायदि मा होननांगौ माबायदि बिहेभ खालामनांगौ जाहाथे साफ्रोमबो थान्दैया जेबो खस्थ' मोनालासिनो जोंनि बे माबा मिटिंखौ मोजाङै एन्जय खालामनो हायो बे थाखाय जों जत्न लागासिनो बेयाव जोंहा आरसिनि आफादगिरि सानैबो मैखोम जोंनो बे बाहागो लानानै जोंनो बायदिसिना सुबिदाफोरखौ होदो आरो जोंनो पावारखौ होदो बे हिसाबै जों दावगालांगासिनो दङ दिनै बेयाव जोङो दुलाराय बर' साहित्य सभानि 59थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव जोंनि खैराबारि ओनसोलाव गोलैनाय बायदियै जोङो गासै खैराबारि ओनसोलाव थानाय सुबुंफोरा बे आफादखौ खुंलांनो हाबाफारि लानायजों लोगोसे दा फैगौ 20, 21, 22 अक्ट'आव जोंहा जागायनो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे
नैबे एग्जिबिसनाव जोंनि बर' माहारिनि गुबै धोरोम बाथौ धोरोम आरो जोंनि बर' न'खर बे एग्जिबिसनाव जोङो दिन्थिफुंनो लादों। बे दिन्थिफुंनायाव दिनै गिबियावनो जोङो बर' न'खरखौ बनायनायजों लोगोसे दिनै जोङो बाथौ गायनो लादों। बे बाथौ गायनो लानायाव जोङो सिजौ दंफांखौ बाथौ गुदियाव बरायना लाबोनानै गायफैदों। लोगोसे जोंहा माइनाव आफादा बेहाय गोग्गोम बाहागो लादों आरो जोङो सिजौ दंफांखौ गायनानै दिनै गिबियाव सिजौ दंफांखौ गायबाय। बिनि उनाव जोङो नैथियाव फिरफिला बिरहोगोन। बे फिरफिला बिरहोखांनाय उनाव जोंनि माइनावफोरा आरो गुबै आफाद लाइमोन आफाद गासैबो खौसे जानानै जोङो दिनैनि सिजौ गायनायाव आर'जनि बाहागो लादों, मैखोम बाहागो लादों। बेखौ जों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव दहाय लानानै जोंनि फैनाय 59थि बोसोरारि बर' साहित्य सभानि हाबाफारिया मोजाङै मोजां खुंलांथों आरो गासै सुबुं माहारिया गासैबो लैहोर लैहोर जेरैहाय फैगोन बेखौ आसा लाखिनानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबनानै दिनै बुंफोरदों। लोगोसे जोङो खैराबारि बियाब बाथौ महासभाया बे एग्जिबिसनाव बर' न'खरनि सिजौ गुदियावहा सा सानजा खनायाव थानाय बाथौ गुदियाव जोङो मोनसे हाबा दाननाय हाबाफारि लादों। बेहाय जोङो हाबा दाननाय जोंहा आसारिफोर दंखायो। बे आसारि बिथांमोना हाबाखौ दानगोन। 21 अक्ट'आव जों हाबाखौ दाननाय जागोन आरो लोगोसे जोङो फैगौ 22 अक्ट' गेवलां मेलनि आगोलाव गासैबो जोंनि बाथौआरि सुबुंमोना लोगोसे बै ओनसोलाव थानाय गासैबो सुबुं माहारिया मोनसे हानजा सुरनाय हाबाफारियावबो जों बाथौआरि सुबुङा खैराबारि आनसलिकआ जोङो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारियाव गोग्गोम बाहागो लागोन। बेखिनिखौनो आङो दिनै बुंनानै एसेयावनो फोजोबथ'बाय।